फोथाय नोंसोरथ' गोदान फरायसासोलै आं नोंसिनिफ्राय बांसिन फरायनाय नुवाखै नोंसोरो बे कलेजाव लेक्सारारफ्रानो फैला क्लासबो जाला दाबाव ओरैनो बेखार थाबाय थास्लायस्लाय ना होमबा बै जोंनि गेवलां गेवथां बिबार बारियाव बिराद समायना रमायना बिबारफोर फैयो मिथिगौ एसे टाइम पास खालामहैनि थौ जाम्बा जाम्बासो जागोनलै नोंजों बे मालाय सिख्लाफोरखौ नायो नामाब्रा जाम्बा नङालै थ' नायनानै लाखानांगौ थो बिदिब्ला नोंनियालाय नंगौलै जेबो बुजिनाय नङा नोङो बाव थांबासो बुजिहैगोन नोंनियालाय नंगौमोनलै माथो थ'दोलै थु गाव बुंनायानो जाथोंसैलै दासो जादों दा थौ हाय रैसुमै मा जिंखा माबोरै दं खबर सबरफ्रालाय मोजाङैनो दङ मोजां माने पारमानेन्ट ना टेम्परारिब्रा नुबाय राखावफाय आजिखालिनि सेंग्रा सिख्लाफ्रा सालाफ्रा कलेजाव एथ' दादागिरि बबेनि सिख्लाजों सिथाब सिथाब रायलायनाय बिलाय हनै हरलाय बिसोर जाहैबाय नंगौथ' नै नोंथाङा बुजियाखै आरोखि बिबारा सिखिरियाथ' बिरबोखायो नङा होमबा नंगौ बिसोर सानैजों माने मोजां मोनलायो बिथाङा आंनि गोदानै फैनाय बिनि नामा जाबाय जोंना अनसुला ओमफ्राय बे बिथांना जाहैबाय बिबुं आरो बे जौब्लां देरब्लां नायनो मोजां ना फोथाय ब्रह्म होननानै बुङो थेंक इउ जारौ थलाय थ'दो ओइ जिंखा मा एसे समायना फावथिनालै बियो दानो ओंखारलां बिनिफ्राय जोंनि लोगो जोबसोलै आं बुंदों दानो ओंखारलां सरिलै नोंथांमोन हा बिसोरलाय सोरथो जाखो नोंसोर गेटआव जाबाना जोंबो थाजोबगोन दा अ शिट जों कलेजाव बेबायदि नायनो फैयाखै मिथिबाय ओइ जिंखा होनसै नामाब्रा बस नोंसोर दादागिरि ना गामिनि ना सहरनि नोंसोरलाय हा ओइ नोंसोर मा सानदों नोंसोरलाय जोंखौ मा गोरलै गोसोनि मानसि सानदों नामा हा बेफोरबायदि खुरिया मानसिफोरजों थाना लाब गैया दे नोंसोर सिगां थौग्रोदो आजि थौ पापा सफैबाय औ पापा थां नों रेस्ट लाहैदो थाङा जागोन पापा आरो पापा नों मानो बेखौ लोंबाय थायो बे आंनि इन्जुरेस हेल्थ आं बेखौ लोङाबानो थानो हायै जाबाय आइया बबाव थांदों पापा टाउनाव थांखो ना अबाव थांखो आं मिथिनायाव टाउनाव थांदों जानांगौ बिदिबा आंबो ड्रेस लायनो थांफागौमोन ना पापा बेसे ड्रेस लायो नोंहाय समनि आफो लायदोलाय थांनाय थां जागोन पापा रुमाव रेस्ट लायदो थांनाय
Cheers. खोनासं नोंथांमोन बाथ्राखौ आं बुजिबाय बैसोर सानैया मोजां मोनलायो एबार नैथि खेब नुबावोब्ला बेसोरखौ बिबायफानो खोन्थाहरनांगोन गजेन माहाजोननि फिसाजो नङा होमबा नोंगौ राखाव नोंथां गारिया सलायोब्ला खुन्दैया गखायो बिबारा बारोब्ला मोदोमनाय गोसारो सिखिरिया बिरबोखागोन नोंगौ सेखौ नोंथां नोंनि बाथ्राया सैथो नाथाय बारा बारोब्ला मोदोमाव नाङो नुनो मोना थिग बिदिनो लाइमोन बैसोआव बयबो सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गाव लोगो नागिरो रावनिबो गोसोखौ मिथिनो मोना नङा होमबा वाव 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 नोंसोरबो माथो गोदो गोदायनि शास्त्रखौ सावरायनो खोब हासोगारो थेवबो बेफोरखौ दोननानै कुइट खालामनाया जोंनि थाखाय गोनां Yes, boss. समायना आफाया बबाव थांदों आफाया हाथायाव थांदों आदा आयै आंनो रां दंमोन आंनाव राङानो गैया हादा लामाफ्राव लोगो मोनबा बिनानै लांबानो जाबाय लां लासिंसिंनो थांसै आं बिदिब्ला बहा थांनो ओंखारदों आइ कलेजाव थांनो आयै दिनै कलेजाव फांसन दङ बेनिखायनो लोगोफोरजों थांनो नागिरदों आयै थाब फै आरो हर थौलायजासे दाथा थाबैनो फैगोन आयै दा थाब फैयाबासो थाब फैगोन आइसोना दे बाय आयै जोंनि फरायखावग्रा फरायसुला आरो फरायसुलि नोंथांमोन जोंनि बे दिनैनि कलेज फांसनखौ बेखेवगोन जोंनि सासे खाथ्रा मोसाग्रा बिथां गुथाय ब्रह्मआ नोंथांमोनहा नायनो हागोन You shut up. You stop Hopeless woman फिसा माक्सिमजों फैदों नों भाई बे डेन्स खालामनो नागिरदों भाई नों माबार फैदों राव नोङो लोगो थानो ओंखारला जों फांसन मा थिक खालामदों लागाव रायदो नैहाय नारि लाइमोन सिखोला नोगोरनि बादि नोंनि देलायनाय सहरनि बादि नोंनि थानाय स्टाइल नोंनो जागोन नामा जिउनि अनजालिया हाय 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 नोंनो जागोन नामा जिउनि अनजालिया नैहाय नारि लाइमोन सिखोला पागला जायो सना नोंखौ नुयोब्ला नोगोरनि गोबां सेंग्राफोरा
बावगोमालाङो सना टाउन सहर नोंनि महराव गबयोबोला पागला जायो सना नोंखौ नुयोब्ला नोगोरनि गोबां सेंग्राफोरा बावगोमालाङो सना टाउन सहर नोंनि महराव गबयोबोला नोंनो नामा सना महरनि रानिया हाय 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 नोंनो नामा सना महरनि रानिया नैहाय नारि लाइमोन सिखोला नोगोरनि बादि नोंनि देलायनाय सहरनि बादि नोंनि थानाय स्टाइल नोंनो जागोन नामा जिउनि अनजालिया हाय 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 नोंनो जागोन नामा जिउनि अनजालिया नैहाय नारि लाइमोन सिखोला मोनालिसा दखना गाननानै सना हाइलनि सेन्देल गाननानै बबाव थांनो सना सहरनि लामाजों नोगोरनि सेंग्राफोरखौ आन्दायहोना मोनालिसा दखना गाननानै सना हाइलनि सेन्देल गाननानै बबाव थांनो सना सहरनि लामाजों नोगोरनि सेंग्राफोरखौ आन्दायहोना जोंगौमोन आं सना नोंनि थंखौ हाय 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 सोंगौमोन आं सना नोंनि थंखौ नैहाय नारि लाइमोन सिखोला नोगोरनि बादि नोंनि देलायनाय सहरनि बादि नोंनि थानाय स्टाइल नोंनो जागोन नामा जिउनि अनजालिया हाय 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 नोंनो जागोन नामा जिउनि अनजालिया नैहाय नारि लाइमोन सिखोला नोगोरनि बादि नोंनि देलायनाय सहरनि बादि नोंनि थानाय स्टाइल नोंनो जागोन नामा जिउनि अनजालिया हाय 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 नोंनो जागोन नामा जिउनि अनजालिया हाय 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 नोंनो जागोन नामा जिउनि अनजालिया ओइ सेंग्रा र' थाथ'नाय अ सनालि मा जाखो सनालि मा खोथा आरो नों बेयाव नोंथ' सासे मदद जांगिला आरो नायनो मोजां जोहोलाव डेन्स मारिनायाथ' लाजाया नोंबोथ' खम नङा महराव समायना आरो बिखायाव बेसे हायना गोनां आरो रायलायनाय मिनिनायावथ' बुंजायानो हाय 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 बा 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 समायथारदों अन्थाइ आरो सनालि मा एसे मोजां समायदों नोंसोरखौ दिनै बे साउथ इण्डियाननि बलिउड फिल्म शुटिं खालामनाय बायदि नुथारदों नोंखौथ' जिंखा नों बुंनाया थिगैनो आरो बोरैबाबा द्रामा आरो स्टारजों लोगो मोननाय बायदि नुथारबावदों नङा माथोब्रा आंनि साननाय बादिबा बिसोर सानैजों ओरै नङाथ' थोद जाम्बाफोर मा सानोब्रा नोंसोरलाय थो थांसै होमबालाय बाय बिसिनि आखला माबायदि बारानिफ्राय बारा माबायदि सिख्लाजों सेंग्राजों मोखांजों मोखां सिथाब लामा हान्थिलांनायखौ आच्छा बस बेखौ दाखालि खालामनाय बायदि खालामबानो जाबाय ना होमबानोथ' गासिबो अके जाजोब्बाय नङा होमबा नंगौ नोंथां नों थिगखौनो बुंदों बै गजेन माहाजोननि फिसाजो नङा होमबा ओइ आसल माथो दाना शाहरुख खानखौ रानि मुखार्जियाबो लोगो हमबाय थासिनोलाय बारासो नुबाय आं बेफोरखौ बुंबावनांगौ नोङो आं हमनो हाहां जाखादों बै समावनो नुवाखै हिन्जावा दा हाजाब खनसे नुनायावनो आदा होनलायनाया